बिटिआर सरकारनि पुलिस मिलिटारि आरो पारामिलिटारिनि थाखाय ट्रेनिं होनाया दिनै फोजोबनाय हाबाफारि लाबाय। चिरां जिल्ला सान्थिपुर भिसिडिसिनि सिङाव थानाय सान्थिपुर गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव पुलिस मिलिटारिनि आरो पारामिलिटारिनि थाखाय 30 सान ट्रेनिं होनाय थिसननाय फोरोंथाय हाबाफारि लानायखौ दिनै फोजोबनाय जाबाय। बे हाबाफारिखौ बानजायगिरि महरै लादोंमोन 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएल आरो 10 दुवार आन्चलिक कमिटि आबसु आरो एक्स एनडिएफबिफोरा। आंनि मुङा जाहैबाय उत्तम बर'। आं नैबे बिटिआर गभर्नमेन्टजों थिसनजानाय नैबे जोंनि प्रि रिक्रुटमेन्ट जि ट्रेनिं प्रग्राम जे जोंनि बिटिआरनि मोनब्रै जिल्लायाव जागायदोंमोन बा सोलिदोंमोन, बेनि आङो एसे इनचार्ज हिसाबै कर्डिनेटर हिसाबै आङो थिसननाय जादोंमोन। दा दिनै बे प्रग्रामा जाहैबाय जोंनि बे चिरां डिस्ट्रिक्टनि सान्थिपुर जि ट्रेनिं जि मोनसे सेन्टार दंमोन, बे दिनै मास मोनसे जों खालामनानै दिनै क्लजिं सेरेमनि जोबथा हाबाफारि लानाय जादों। बेहायनो दसे फैनानै जोंनि लाइमोनफोर जायफोरा बेहाय बाहागो लादोंमोन बिथांमोनजों दसे सम जों इन्टारेक्ट खालामनो बेहाय फैनाय जादों आरो। बे हाबाफारिखौ नोंथांमोना माब्लानिफ्राय जागायदों? बेखौ जोङो नैबे बोसोरनि सेप्तेम्बर दाननिफ्राय जागायदोंमोन। जोंनि बिटिआरनि मोनब्रैबो जिल्लायाव गासै जोंहा 33 सेन्टार्सआवहाय। थ' जोंहा माखासे सेन्टारफ्राव अलरेडि जोबजोबखाबायानो। बे हिसाबै जोंना सान्थिपुरा दिनै बेहाय जोबनाय हाबाफारिखौ लानाय जाबाय। आरो बेजों लोगोसे बेखौनो बुंनो नागिरगोन दि जेनेबा गासै 5,000निबो जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाया बेहाय थोंजोङै बाहागो लादों। आरो बिथांमोना नैबे ट्रेनिं प्रग्रामनि गेजेरजों बिथांमोना माखासे जि बुस्थुखौ रोङाखैमोन, जि बुस्थुखौ मिथियाखैमोन, बेखौ बिथांमोना मिथिनोबो हादों आरो सोलोंनोबो हादों। दा बुंनो थाङोबा जोंनि जे बिटिआर एकर्डनि जि दफा हिसाबै जे मोनसे रिक्रुटमेन्ट मोनसे जागोन, बेखौनो जोङो थोंजोङै नोजोर लानानै नैबे ट्रेनिं प्रग्रामखौ लानाय जादों। थ' बेहाय जिखिनि मिनिमाम जिखिनि नांगौ मिनिमाम जेनेबा सोलोंथाइ, मिनिमाम माखासे बे फिजिकेल स्टेन्डार्ड, मिनिमाम माखासे बे बैसो, बे मिनिमाम केटेगरिखौहाय बेखौ जि दङ बेखौनो थि खालामनाय जादों। खिन्थु मेक्सिमाम जि दङ, मेक्सिमाम जि बैसो दङ, बेखौहाय जोंनि बिटिआर सरकार, आसाम सरकार आरो सेन्ट्रेल भारत सरकार बिदिनो ज' सावरायनानै बेखौ बबे लेभेलसिम लांजायो बेखौ दासिमबो सावरायगासिनो दङ। बेखौ दासिमबो थि खालामनाय जाथ'वाखै। जेखिजाया मिनिमाम जि दङ, मिनिमाम बार बा मिनिमाम जि एज बार दं, बे मिनिमामानो थागोन, बे जि दङ बेनो थागोन। खिन्थु बे गोजौनि बैसोआ बेसेबांसो जानो हागौ बे दासिमबो बेखौहाय थि खालामनाय जाथ'वाखै। बे प्रग्रामखौ लानानै दिनै जे प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं प्रग्राम, बेनि गुबै थांखियानो जाहैबाय दि जोंना बोसोर जाबाय जोंनि लाइमोनफोरा बेबायदि डिफेन्स लाइनाव थिसननाय बा डिफेन्स लाइनाव थांनाय जि हुदाया बे खम जालांबायमोन। बेनि जाहोनावहाय जोंहा बेकार समस्या बांसिननिफ्राय बांसिन जालांगासिनो दङ। बेनिखायनो बे सरकारि नाजानायावनो जाहाथे जिखिनि बेसिक जिखिनि इनफरमेसन नांगौ, जिखिनि ट्रेनिंखौ नांगौ, बेखिनिखौ होनानै जाहाथे बिसोरनि गोसोखौ जाहाथे जोङो आरो बेजों लोगोसे बिसोरनि गोसोजों लोगोसे जोंनि बे बिटिआरआव मोनसे आबहावा जाहाथे जों लाबोनो हायो दि जोंहा बे खेथ्रआवबो जोंहा गोसो गुदुं जानानै नाजायोबा बेहायबो साख्रि लानानै गावबा गावनि लाइफखौ सेटेल खालामनो हायो। आरो बिटिआर एकर्डआव बे दफा थिसननायनि मेन गुबै थांखिया बेनोखा। बिटिआर सरकारनि बानजायनायाव थांनाय नैबे जोंनि 14 नं चिरां दुवार इउपिपिएलनि सिङाव नैबे सान्थिपुर गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जे 1 दाननि थाखाय मोनसे प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं सेन्टार खुलिनानै जों बाहाय लाइमोनफोरखौ जोङो ट्रेनिं होनायनि बेबस्था जों खालामनाय जादोंमोन। बाहाय थांनाय समाव 650 सासो जोंनि लाइमोनफ्रा बाहागो लादोंमोन। दिनै फैयै दिनै नैबे जोबथि हाबाफारि जाफैबाय। बे 650 जोंनि लाइमोनफोरनि जे नुजाथिनायनि गेजेरजों जोङो दिनैहाय मोजाङैनो मोजां जाफुंसार जागोन बेखौ जों मिजिं खालामदों। आरो बिथांमोना निस्सय गावसोरनि नाजानायखौ लाखिबाय थानानै फैबाय थानाय समाव निस्सय गावखौ गायसननायाव एसेब्लाबो मदद खालामगोन, जों बेखौ मिजिं खालामो। दा बेनिखायनो आङो गिबियाव जोंनि दानि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सारनिसिम आङो रोजा साबायखर जासिगोन। दा बिथाङा फैबाय थानाय समावहाय जे लाइमोनफोरखौ गायसनथाइ होनायनि थाखाय जेरैबायदि हाबाफारि लादों, दा बिथांखौ जोङो निस्सय साबायखर जासिनांगोन। आं आसा खालामगोन जेसेबां जोंनि बे लाइमोनफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन, बिथांमोना निस्सय गावनि थांनानै थानायनि थाखाय ओनसोलखौ लुखांनांगौनि थाखाय निस्सय गावनि नांथाब नाजानायनि गेजेरजों गावखौ गायसननो हागोन बेखिनिखौ मिजिं खालामो। जों आसा खालामो जाहाथे फैबाय थानाय समाव आरो बेबायदि गोबां हाबाफारिनि गेजेरजों जोंनि ओनसोलनि थाखाय
जोंनि हारिनि थाखाय समाजनि थाखाय देशनि थाखाय खामानि मावनायाव एसेब्लाबो मदद मोनगोन बेखौ जों मिजिं खालामनो हायो। जोङो नैबे दिनैनि फोजोबनाय फोरबोनि गेजेरजों जोङो लाइमोनफोरनो नैबे हाबाफारियाव बाहागो लानाय जोंनि फंबाय बिनानावमोननो गांफा गांफा जोङो जेखिनि जोङो गुबुन गुबुन जे आर्मियाव SSBआव ITBPआव BSFआव आसाम राइफलआव जेरैबायदि जोङो बादायलु खालामनांगौनि थाखाय जेरैबायदि बिजाब जोंनो नांगौ गोनांथि जायो बे बिजाबखौबो जोङो दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों गांफा गांफा बिथांमोननो राननानै हरनाय जायो।